चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना दादगारि हाथिसाराव फिन मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि मोगा-मोगि जानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। सिमना ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखारा बांबोनो हमदों। बेबायदिनो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना दादगारि हाथिसाराव फिन हाग्रानि मैदेरा उदखार खालामफैयो। थांनाय हरनि 1:30 समाव चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय दादगारि हाथिसार 2 नं मैनागुरि गामिनि थागिबि रबिराम नार्जारि आरो नसुंसे नखरफोराव हाग्रानि मैदेरा हाबफैनानै न'-बां बोफाय-बोसि खालामनायजों लोगोसे नखरनि मुवा बेसादफोरखौबो खहा खालामलाङो। गुबुन फारसेथिं हाग्रानि मैदेरनि उदखाराव न'-बां मुवा बेसाद खहा जानांनाय रबिराम नार्जारिया बायलांनाय न'खौ लुफिननो थाखाय सरकारनिसिम रांखान्थियारि मददनि आरज गाबहरदों। एखेबारेनो ओरै बारियाव हाबदोंमोन, बारियाव हाबनानै बोरैबा माला खारबोखो अमाखौ गाथारनोसैमोन। एकदम फैनानै एकदम फारसेथिं फैफिननानै एकदम खारनानै एकदम न' गंसेखौ ओरै सोनाबनिखौ बोख्लायग्रोदों, बोख्लायना आरो न' सरखारनि न'खौ एकदम सौफुंदों फावसायनानै। ओमफ्राय आथिं गाखोलायनानै माइरंखौ 50 केजिखौ गाखोनानै लांदों। लांनानै जालांबाय, एकदम बुद्रु जालांजोब्बाय। जालांनानै फारसे एसे बेबस्था दं नामा बिदि खावलायहरदोंमोन आरो बानायफिननो थाखाय। आंथ' दा खस्थ'यैनो दङ। दा एसे मोनसे उसुंथाइ सरखारनिफ्राय उसुंथाइ मोनो खोमा होननानै आङो दा सिगांनिफ्रायनो ओरै जोंनि न'नि खोलाहा 11थासोनिफ्रायनो होगासिनो होदोंमोन। बेनिफ्राय जोङो ओरै फैनाय नङा होननानै जोंबो बिदिनो थगथा जारखिन माबा माबि दामदोंमोन। उनाव बेनिफ्राय लासै फैनानै जोंनियाव नैबे दा बेवहाय सफैनाया फ्राय 1:30 जाबायमोन खोमा। बे 1:30 समावनो फैनानै बे हजों दावराव जानायखौनो न'खरनि मानसिया बाहेरायाव ओंखारनानै खोलाहा होगासिनो होबाय। बेनिफ्राय ओरै गावसिनि बे ओरै लामा सेरजोंनो फैनानै एखे मानसि गैयिखायसो बाहेरायाव ओंखारखानाय जादों मानसिया दावरावखौ खोनानानै। दा बे समावनो बेयाव माबा गोदोनि सरखारनि न' गंसे मोननाय दंमोन। बेखौनो एकदम बेराफारनैबो सुन्दायजों खाफालजों नाख्रबजोबनानै माइरं बस्थासे 50 केजि लाबोनानै दोनफैनाय दंमोन। बेखौ बुद्रुनानै लानानै थांनानै लेथेर-फेथेर जालांजोब्बाय। दा उन्दुग्रा सखि माबा माबि गासिबो एखे वालजोंनो बायसिनजोब्बाय। दाथ' गोदाव-सोरावसो जाबाय। बबाव थाबावनो मानसि गैयिखायसो। मानसि थानायबा हयथ' मानसियाबो थैगौमोन। मानसिया माने सिगाङाव उन्दुदोंमोन, बिनिफ्राय दावरावखौ खोनानानै बाहेरायाव ओंखारनानै थाखानाय जादों आरो। जेबो जायाखिसै ना? औ, दा मानसिया जेबो जायाखिसै। बे उन्दुग्रा सखि-थखि गासिबो गेरेबजोब्बाय, माबा माबि गासिबो सेस जाजोब्बाय। माइरंखौथ' लांखाबायानो। सरखारनियावथ' जोङो बेबस्थाया दा न'आबोथ' फ्राय सेसानो जाखाबाय, जोब्बायानो। दा माबाफोर राहा होयो नामा जोंना सरखारनिफ्राय, दा बेखौनो लुबैयो आरो। दा न'आथ' दिनैनि गेजेरावनो 9 जानाय जादों जोंनिथिं खाथि। ओरैहाय गिबियावनो बे लेब्रा बसुमतारि, ओमफ्राय ओरैहाय मथिलालनिबो, दा अजय होननायनिबो, बेनिफ्राय ओरै हेबलनिया इसिबां माबा जायाखै। दा बेखिनि आरो।